हेलो लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान भिडिअनि गेजेरजों बयखौबो बरायहरबाय। आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासे नायलांगोन। लोगोफोर, नोंथांमोनाथ' टाइटेल एबा थाम्बनेलाव एसेब्लाबो नायनानै मिथिखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ लानानै फैदों। लोगोफोर, एसपि भिडिअ बेनारजों दिहुनजानाय आबुं मोनसे शर्ट मुभिनि सायावनो आपडेट लानानै फैदों। बे भिडिअनि टाइटेलनि मुङानो जादों लखि सरासति। लोगोफोर, नोंथांमोनाथ' बे शर्ट मुभिनि पार्ट 1 खौ बयबो नायबाय जानांगौ आरो पार्ट 2 खौबो बिथांमोना रिलिज खालामनानै होबाय। लोगोफोर, बे भिडिअआव गुबैयै फावखौ खालामदों अनिल नार्जारी, मनिषा मोसाहारी, प्रीति नार्जारी आरो बे भिडिअनि मिउजिकखौ खालामदों राजु गयारी। कनसेप्ट, स्क्रिप्ट, डिरेक्सन, केमेरा आरो एडिटखौ खालामदों बिथां सुबर्ण बसुमतारियानो। लोगोफोर, भिडिअआ जोबोरैनो इन्टारेस्टेड जादों। बे भिडिअखौ दासिमबो सोरबाफोर नायाखैब्ला एसपि भिडिअ चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन। लोगोफोर, दिनैनि भिडिअ आपडेटआ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबाव।